What's up everyone? This is Birja Brahma. आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिक लानानै माखासे नलेज शेयार खालामनो नागिरदों। बे टपिकआनो जाहैबाय मासे दावखानि टपिक। बे दावखानि टपिकखौ लानानै दिनै आङो शेयार खालामगोन। बेनो आंनि फार्स्ट टाइम दिनै मोनसे टपिकनि सायाव मोनसे स्ट'रि हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाय जागोन। आसा खालामो नोंथांमोना जोबजासिम आंनि बे स्ट'रिखौहाय नायलाङो बेखिनिखौ मिजिंथिबाय। दा स्ट'रिया जाहैबाय ओरैबायदि सानसेखालि मासे दावखाया गावनि महरखौ लानानै माने जोबोर सिन्था जादोंमोन। ओरैबायदि सिन्था जादों जे दावखाया आङो जे माने एफाबां गोसोम। दावखाया बेबायदि सिन्था जाबाय आङो मानो एफाबां गोसोम। आङो बे दुनियायाव आंनि महरखौ लानानै आङो गोजोननाय गैया। दा टपिकआ नैबेखौनो खोन्थागोन जे जोंनि टपिकआ ओरैबायदि जागोन जे हाउ टु बी हेप्पी इन आवर लाइफ। बे दावखाजों रुजुनानै आङो माखासे जोंनि थांनानै थानायाव जे जोङो बोरैहाय सुखुखौ मोनगोन आं बेखौहाय रिजायनानै नोंथांमोननि सिगाङाव दिनै खोन्थानो नागिरदों। दावखाया गावनि महरखौ लानानै जोबोर सिन्था जादों। बियो सानसेखालि बिरबायबायदों दुखुजों सिन्थाजों बिरबायनानै मोनसे दैसा सेराव बे मोनसे फांसे दंफाङाव बाहैदोंमोन। बे समाव बियो दैसायाव मासे गुफुर गाबनि समायना हांसो दावबाय थानायखौ बियो नुनो मोनदों। हांसोखौ नुनानै दावखानियाव मोनसे सोंलु फैबाय, हाब मा दावबायनाय एफाबां समायना नुबाय बियो हांसो। खाथियाव बिरलांनानै हांसोनियाव दावखाया सोंहैबाय, ओइ हांसो नोङो माने एफाबां समायना, नोंनि बे गाबा, नों जे एसेबां गुफुर, एसेबां नायनो मोजां, नों माने एफाबां समायना। बियो हांसोखौ बुंदों, जानांगौ जिउआव बे दुनियायाव नोंनिख्रुइ साबसिन सुखु रावबो गैया खोमा। दावखानि बेबायदि सोंथिखौ खोनानानै हांसोआ फिननायसै, मा होनखो नोंलाय? नों हांसोआ बुंबाय दावखाखौ, नों बाथ'खौ नुबाय? दानिया दावखायाथ' मिन्थिया बाथ'आ माबायदि, दावखाया नुवाखै आरो बे समाव। दानिया हांसोआ बुंबाय, थां नों बाथ'खौ नाय, बियो बेसेबां समायना, गोथां गाबनि मोननै मोनथाम खालारजों बाथ'आ ओरैबायदि समायना, नायनो समायना, नोङो नुयोब्ला बहुद सोमोगोन। हांसोनि बेबायदि रावखौ खोनानानै दावखाया सोमोनांबाय, नोंनिख्रुइबो साबसिन आरो सुखुसिन दाउ थानो हाबावगौ ने होननानै आरो दावखाया बिरलांबावबाय। आरो बेबायदिनो नागिरै सानसेखालि फांसे दंफाङाव बे बाथ'खौ नुहैबाय। बाथ'खौ नुनानै बियो गोमोबाय, हांसो बुंनाय बाथ्राया नंगौथ'। दावखाया बाथ'नि खाथियाव थांनानै सोंहैबाय, ओइ बाथ', नों माने एफाबां समायना, नोंनि बे गाबफ्रा, नोंनि बे महर, नों माने एफाबां समायना, नोंखौ इसोरा ओरैबायदि सोरजिदों, जानांगौ नों दुनियायाव बयनिख्रुइबो सुखुसिन आरो गोजोन दाउ जागोन। बाथ'आ बेबायदिखौ दावखानि सोंथिखौ खोनानानै एबा बाथ्राखौ खोनानानै बाथ'आ सोमोनांबाय, आं सुखुसिन दाउ? आं सुखुसिन दाउ नङा, आंहा गोजोन गैया, आंहाबो गोबां दुखु दं होननानै बाथ'आ दावखाखौ बुंबाय। दानिया बाथ'आ बुंबाय, दावखानियाव सोंबाय, मा नों दावरायखौ नुफेरबायना? दावराया ओरैबायदि दाउ, बेनि महरा रावजोंबो रुजुजाया। थां नों दावरायनाव सोंहै, बियो बेसेबां सुखु, अब्ला नों मिथिगोन
दानिया दावखाया आरोबाव बेयाव मोनसे कनफिउजन फैबावबाय साननाय फैबावबाय हाब नोंनिख्रुइ आरो साबसिन दाउ दंबावो आरो बिदिनो बियो नागिरबावबाय दावरायखौ नागिरै सानसेखालि मोनसे जुनारसालियाव बियो दावरायखौ नुहैमारनायसै फानजारियाव जोबजानाय दा बेखौ नुनानै दावराया सोमोबाय नंमारगौ माथो दावरायनि गां बेनि महर बेनि मोसानाय दा बैखौ नुनानै दावखाया खाथियाव थांनानै सोंहैबाय आरो गोबां सोमोबाय बियो आयु एफाबां समायना दाउ दिनै लोब लोब मानसिफ्रा बे समायनाखौ बिनि समायनानि थाखाय नायनो फैदों बेखौ गोमोनानै दावखाया सोंहैबाय ओइ दावराय नों मानो एफाबां समायना फालाय नोंनि समायनानि जाहोना मा नोंखौ इसोरा एफाबां समायना सोरजिदों जानांगौ दुनियायाव नोंनि महरखौ लानानै बयनिख्रुइबो सुखु आरो गोजोनसिन दाउ खोमा दावराया दावखानि बेबायदि रावखौ खोनानानै मेगनाव मोदै गनायसै आरो बियो बुंनायसै नाय आंनि समायनानि थाखाय दिनैहाय आं माबायदि जानानै थानांदों मानसिफ्रा आंखौ बेबायदि जोबनानै दोनदों गावसिनि नायजाग्रा हिसाबै आंखौ बानायनानै लादों दिनै आंहा उदां गैया आं जेरावबो बिरथिंनो हाया जेबो नायथिंनो हाया आंहाबो गोसो दङमोन अख्रां बिरबाय उदां अख्राङाव बिरथिंबायनो नाथाय आंनि नैबे महरानो आंखौ दिनैहाय बेबायदि जोबथेसालियाव जोबजानाय बायदि खालामनानै दोनबाय दावरायनि बेबायदि रावखौ खोनानै दावखाया गोबां सोमोनांबावबाय आरो दावराया होनबावबाय आङो बे दुनियायाव जेबो गोजोननाय गैया आंनि महरखौ लानानै आङो जेबो गोजोननाय गैया आंनाव सुखु गैया दावराया बे समाव बुंदों दावखाखौ जुदि आं नों जानायमोनब्ला आं दिनै उदां अख्राङाव गोसो बायदि आं जेरै गोसो एरै बिरथिंबायनानै रायजो जानो हागौमोन नाथाय आं दिनै दावराय जानानै आं दिनै बे दुखुखौसो मोननांदों दावरायनि बेबायदि गारां एबा रावखौ खोनानानै दावखाया रियेलाइज जाबाय इभेन दावरायाबो सुखु गैयाब्ला जिउआव होमब्ला बहा गोजोननाय दं बहा सुखु दं दावरायनि बेबायदि रावखौ खोनानानै दावखाया सानखांनाय फैदों रावबो गोजोननाय गैया माथो आरो बियो सानबाय होमब्लाथ' दावरायानो आंनि जिउखौ हास्थायबायब्ला अब्लाथ' आंनो सुखुसिन बेखौ बुजिनानै दावखाया बिरबोनायसै बे सल'आ बेखौनो खोन्थादों लोगोफोर जे मानसि हारियाबो दिनै सुखुखौ नागिरथिं दिनैहाय सुखु मोनै जाबोदों सुखुखौ मोननांगौब्ला जों मानसि हारिया जोंनियावहाय जा दं जोंनियाव बैखौनो लानानै जोङो सेटिसफाइड एबा थोजासे साननो रोंनाय जानांगोन अब्लानो जों सुखुखौ मोनगोन दिनैहाय गोबां मानसिया मालायनि जिउखौ मालायनि थानाय जानाय रंजानाय बाजानायफोरखौ नायनानै गावखौबो दिनै खालामफानो नागिरनायावनो बांसिनै सुखुखौ मोननो हायै जादों मालायनि मोजां एबा मालायनि जिउखौ हास्थायनानै गावखौ दुखुआव खोख्लैदों ओंखायनो खोनासं लोगोफोर जोङो जिउआव जुदि सुखु एबा गोजोन थानांगौब्ला we have to be satisfied with what we have जोंनि जिउआवहाय मा दं बेजोंनो जोङो थोजासे साननो रोंनांगोन अब्लानो जोङो जिउआव हेपि सुखु गोजोनै थानो हागोन लोगोफोर दिनैनि बे भिडिअ'आ नैबेखिनि स्ट'रिखौनो लानानै
बानायनाय जादों आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ हयथ' मोजां मोनदों आरो आंनि बे स्ट'रिखौ मोजां मोनदों स्ट'रिखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आंखौ इयुन समाव बेबादिनो भिडिअ खालामबावनो थाखाय हेफाजाब हो दिनै बेखिनिखौनो जाथ'बाय लोगोफोर स' थेंक इउ गोजोन्थों